Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ एन्जय खालामगोन होननानै। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ। लावजों अमा देसि। मामा नों आबैनि फैसाखौ मानो लाबोखो दे? आबैया अमा बेदर लायनो थांनो नागिरदोंमोन। संना लागोनसै लोगोफोरनै अमाजों लावजों ओमफ्राय माखासे भाजा एवगोन दे बेखौ आङो होजोबा आरो ओंख्रियावहाय। साराय जानबाय संना लागोनसै र'। मोनबाय नै लावजों अमा बेदर ओंख्रिया। बेदर भाजा दखानसिम थांनो एसे मेथाइ जानो लुबैदों, मेथाइ लायनो जबरदस्ति लिंदों आं बेखौ थांनो बादोंमोननो। फिसाजोआ बबावबा थांबाय बिबौजों लांफानो नागिरदोंमोन। आं ड्रेस गानहोखाबायमोन। सानैजोंल' थांनोसै दा। लानानै थांनोसै आरो इयाव जाबा गासैनाबो हाखु दाखु जाबाय मालाय पार्टि दङ बिस्राबो। ओंखायनो गाबोन दिनै 31 डिसेम्बर ना, दिनैबो पार्टि गाबोनबो पार्टि मालाय बिस्रा। एरुखा बारि एवगासिनो। मोनबाय नै थांसै दाब्लिन गाखोनोसैल'। मोनबोबाय नै बिराद जानोसै, जानो लुबैथारबाय। सावमिन लंथं गोदान जुग। आयौ गुदुंथार। Mam. Minjaya, siapa? Gada mah, gada. Kalau biskuit makan lagi mamnya. Bisa aku kudu ini. Ini kaju badam ketemu. Mau boleh? Mau mana tu? Wah, okay. Ini bisa. Ini. 작은 나. 저희가 그러지 않은 거 없어. 아유, 누구 잡아 이래? 들어. 아이. 마치 가면 가면 마. 짠 빨리 주세요. 안 잖아. 가봐다네. 짠. 이거 하세요. 컴플레인 컴플레인. Mưa nào phô sư này nó phải mưa nào phải nè. Mama.
가면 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 가면. Ini kami. Không ở đây. Nơi Thông à. Thông đây này. Thông à, đây này. Nơi. 이제 굽시 잡아 다시. 아이. 호당 난 거. Tiếp nào đây. Chả này cũng là. 자, 네, 시키는 거. Gana kan yang kau cuma. Anu gue sandang, bisa. Bisa mah, pandeng. Pandeng. 아유, 많은 그릇 좋구만. fet 거 fet. 가진 거 같지? 이거 시원한 거 시원해. 그냥 오르게 돼? 안 돼? Ano na ko saya? Tujuh ribu. Oh, no, no.